Holder. आरो बे गामि दानख'नाय सोसननाय डेफिनेटलि एसे माबा जाहैगोनखौ जों नुहुरो, खारन बिटिसिनि जिथु थाखानाय बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामोब्ला बे असुबिदाया डेफिनेटलि फैखागोन। दा जोंनि मानसिफ्रा जेराव जेराव 50%नि बारा दङ, बिसोरो हाबनो नाजागोन। आरो बाउन्डारि एरियायाव थानाय जायफ्रा नन बर'फोर, बिसोर जुदि 50%नि बारा दङ, ओंखारलांनो नाजागोन। दा बे हाबनाय ओंखारनाय सिस्टेमाव जों लुबैदों। 1989 मायथाइनि 8 आगष्टनि बै साना जोंनि जोबस्रांनाय बोथोरमोन। बै खननै दाङाबाजियाव गहपुरनि सुबुंफोरा गासै 534 सा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। उदयाचल नागिरनायनिफ्राय लानानै बर' थुनलाइनि राव हांगामा, बर' फरायसा आफादनि जांख्रिथाय, एनडिएफबि, बिएलटि गासै आफादनि हांगामायाव जों गहपुरनि सुबुंनि बिहोमाया उन जानानै थायाखै। दिनै जों गोसोखाङो, मोनसेनि उनाव मोनसे फारियै जाबोनाय बर' रायजोनि जांख्रिथायाव बारसोमनानै गहपुरनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा गासै 1726 सा जिउ गारबाय। नाथाय बै खनले खनले लाथिख' जानांनायनि दाहा बिदाङा दाबो दं जोंनि गोरबोआव। बेनिखायनो अरायबो थानो लुबैयो जोंबो बड'लेण्डआव। मेंग्लिनाय मेंहाबनाय देहा सोलेरखौ लानानै दाबो होसिख्रावो जों हांगामायाव। गोहोफुरि, गोहोफुरि, जोंनि सोरगोनि फुरि। खम नङा सिबिथाय बर' हारिनि। जायगा बियो सोलोंथाइ, खारनाय बारनाय, हारिमु, आबादारिनि। गोहोफुरि, गोहोफुरि, जोंनि सोरगोनि फुरि। खम नङा सिबिथाय बर' हारिनि। जायगा बियो सोलोंथाइ, खारनाय बारनाय, हारिमु, आबादारिनि। जायगा बियो सोलोंथाइ, खारनाय बारनाय, हारिमु, आबादारिनि। जायगा बियो सोलोंथाइ, खारनाय बारनाय।